खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै दोन जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बागानपारा हाथाइसालियाव टेन्डार मोननाय मोनैखौ लानानै दावराव-दावसि। 2 बोसोरनि उनाव फायग'देबि थिसनथाइखौ फिन दिन्थिफिननो हाबाय। हाग्रामानि मैदेर फालोनि उदखारिआव गोबां न'-बां आरो आबादथिलि खहा जादों। भेरगाव जिल्ला बारग' एनडिबिफोरनि खौरांगिरिनि मेल खालायदों बिथांमोना। बिपिएफ राजखान्थि दोलोनि सिङाव मा सोलिगासिनो? एमसिएलए प्रभात बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। बड'फा गेजेटियारि सोलायनाय मावथांखि बायदियै बेंटल सेरफांगुरि गामियाव जानाय इउ-3 बयज जोलुर बादायलायनाय दाखालि जोबनानै थांबाय।